दिनै जोङो बे गोदान गिर्जा न'खौ बेखेवनाय जासिगोन बे बेखेवनायनि उनावहाय आङो बे फोथारखौ हास'नो आखायाव लाबाय आङो बे समाव हास'नाय जासिगोन बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव आङो सिगाङावनो आफा इसोरखौनो हामबाय बावबाय बिनि अनगायै दैदेननायजों दिनैनि जि बिसेस बे गुबुनफोरनि थाखाय नङाब्लाबो दिनैनि बे गामि 3 नम्बर फाथैबारि गामिनि गेजेराव गंसे गोदान गिर्जा न' फेल'शिपखौ बेयाव गायसननाय जाबाय आरो बेखौ दिनै फोथारनाय हाबाफारि खालामनानै मेहेर गोनाङै बेखौ जाफुंहोनो हानाय जाबाय भबिष्यतआव बे गिर्जायाव जेब्लायबो सोरजिगिरि आफा इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथोंसै बे फाथैबारि गामिनि साफ्रोमबो फोथायारि व्यक्तिफ्रा जि आसा जि थांखि इयुनाव जों जि मोनहैनांगौ मोनसे आसा बे आसाखौ जों जाफुंहोनो हायो बेयाव नोजोर बोनानै जेब्लायबो इसोरखौनो बाख्नायबाय थानो हाथोंसै आरो बेजों गावनि जिबननि लाब बा उन्नति जानायखौ मोननो हाथोंसै दा बे गिर्जा फोथारनायनि गेजेरजों बेखौनो बोसोन होनाय जाबाय जेरैबायदि बोसोन होबाय बेखौ लानानै जेब्लाबो आवगायलांनो हाथोंसै फोथायनायजों इसोरनि रायजोआ फेहेरजानांगौ बादि आरो जोंनि बिबिसिनि जि थांखि जि नोजोर बेबायदि सेन्टिनारि जुबिलिसिमाव जेरैबायदि मण्डलि एरनांगौ दङ आरो बिदिनो 200 जनसो एभेन्जेलिस्टफोर लानांगौ दङ बेखौ लानानै बेबायदिनो मण्डलि गायसननायनि थांखिफोर दङ दा बे थांखि खालामनाय बादियै दिनै बिथांमोना जेरै देबादाङि आरो दादगारि बिथांमोना बेबायदि मैखोम बाहागो लानानै दिनैनि बे फेल'शिपखौ बेबायदि लुखांनानै फोथारनाय जाबाय बिनि थाखाय बिथांमोनखौ इसोरा गेदेरथार बोर होथोंसै बिसेस आं दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिनि फालक जों मोनसे समाव जानुवारिनि जों 17 थारिखआव जों नैबे हादान जायखौ नं 3 फाथैबारि होननानै बुङो बावहाय माखासे फोथायारिफोर बावहाय दङमोन बिनिफ्राय बिसोरो गिर्जाखौ साधारन माने प्लास्टिक खोंनानै हाबनाय नुनायखाय जोङो दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिया गंसे गिर्जानि गोनांथि साननानै जों मण्डलियाव सावरायनानै जास्ट एसे खम सम खरसा खालामनानै इसोरखौ खुलुमनो थाखाय गिर्जा न' गंसे लुनानै होनाय जादों आरो ओमफ्राय बेखौ दिनै 13 थारिख बुधबार दिनै बेखौ अपेनिं खालामनानै होनाय जाबाय दा सिगां दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिया लुनो आवगायदोंमोन बेनिफ्राय माखासे समाव फैसानि एसे सर्ट जानायाव देबादाङिनि बेप्टिस्ट मण्डलि बिथांमोनहाबो जोंबो लुनायाव हेफाजाब होनो होननानै बिसोरबो जोंनि दादगारि बर'जों समान समान आखौनो मावफानानै कमप्लिट खालामफानानै होनाय जाबाय डनेट खालामनायाव फ्राय बुंनो थाङोब्ला गोबां मानसिफोरनि डनेट दङ जायफोरा माने गावनि बेक्तिगत फैसाफोरखौ सोरबा 5,000 होदों सोरबा 3,000 2,000 1,000 होदों ओमफ्राय गोबां मानसिफोरनि बेबायदि डनेट होनाय दं आरो एक्सुवेलि जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मण्डलिया जेब्ला जोङो मोनसे बोसोर सफैयो बे समाव जानुवारि फेब्रुवारियाव जोंना बाजेट जायो बेनिफ्राय बाजेट जाखाङोब्ला जोङो अहायबा लुनानै होनो गोनां दङब्ला गोबांनि बाजेट नङाब्लाबो जों बिदिनो 1.5 लाख 2 लाखफोरनिखौ नाजायो आरो दा नैबे दिनैनि अपेनिं खालामनाय बे गिर्जायाव गैयाब्लाबो दा 20 घरा
बिसोरो बेवहाय हाबसिगोन आरो हाबबायबो आरो दिनै बिसेस बे गिर्जाखौ लुना होफैनायाव जोंनि दादगारि मिशन स्टेसनाव थानाय प्रनय मुसाहारिनि आखाइ दङ जाय बिथाङा बे जायगाखौ नायबिजिरफैदोंमोन आरो बिथाङा बावहाय गिर्जा गैयैखौ नुलांदों आरो बे जोंनि दादगारि बर' बेप्टिस्ट मन्दिराव जोंजों रायलायदों जे बे जायगायाव बेबायदि फोथायारिफोर दङ गिर्जा गैया मा खालामब्ला मोजां जागोन नैबेखौ जोंनो फोरमायनाय जादों बेनि गेजेरजोंनो आरो बे मिशनारिनि प्रनय मुसाहारिनि गेजेरजोंनो जों नायफैनाय जाबाय बिनिफ्राय जों लुनानै होगोनखौ जों थांखि खालामबाय आरो लुनानै दिनै कमप्लिटआनो जाबाय आरो